चिरां जिल्लानि सिडली थानानि खाथियाव नैबे राजा लामायाव मोनसे 18 साखा गारिया जाब्रबथाय जादों। गिरु बारु जाब्रबथाय बेयो लामाजों एरायनानै हाखर आरो दंग'जों हाग्राबारिजों गोग्लैहैदों। दान्दिसे उनाव बेखौ ड्राइभारजों रायलायनानै मिथिनो मोननाय जागोन। गारियाफ्रा जोबोर जाम जादों, बिनि थाखायनो हान्थामेला सोलियाखै। जोबोर गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। नैबे ड्राइवर गाड़ी सालायग्रा आं बिथांजों रायलायनो नागिरदों। अच्छा पायलट जी, ये एक्सीडेंट कैसे हुआ है भाई? स्टीयरिंग लॉक हो गया। स्टीयरिंग लॉक हो गया। स्टीयरिंग लॉक जादों ना, बेखायनो साब्रैनो हायाखै। कब हुआ था? ये अभी 7 बजे। अच्छा सुबह 7 बजे में हुआ है ना। दिनै फुंनि मा होनना बुङो 7 बाजिसोआवसो जादों होननानै बुंदों। सोरबाया बुंदों मैया, नाथाय ड्राइभारा बुंबाय दिनै फुंनि 7 बाजियाव जादों होननानै। आप लोग कुछ नहीं हुआ है? नहीं ड्राइवर कुछ नहीं हुआ है। बिल्कुल ठीक है ना? ड्राइवर हिंदीमैन जेबो जायाखै, जोबोर मोजाङैनो रैखाथि मोनदों। कहाँ से आया? ये गुवाहाटी जा रहा है। गुवाहाटी से। अभी कहाँ जाने वाला था? श्रीरामपुर। गुवाहाटीनिफ्राय फैदों, श्रीरामपुराव थांनांगौमोन। ये खालि गारिफ्रा ना? अच्छा ठीक है। जोबोर गारिया जाम जानानै दङ।